बड'लेण्ड रादाबनि सायाव जेरैबायदि एटेक खालामबाय बड'लेण्ड रादाबनि एगजिकिउटिभ एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारीखौ गाग्लोबनाय माने बड'लेण्ड रादाबखौ गाग्लोबनाय आरो बियो मोनसे भारत बायदि गणतन्त्र हादरनि ब्रैथि खाम्फानि सायाव गेदेर गाग्लोबनाय होननानै बुंब्लाबो निस्सय गोरोन्थि जानाय नङा बे समाव गोबाङानो गोबां रोखोमनि रिएक्सन होदों थारैनो जाथाया मा जामारामोन बोरै जानाय बे जाथायखौ आं बुंगोन आङो क'क्राझाराव थायो जोंनि अफिसा क'क्राझार हिसाबै आं मैयानि समाव आं न'आव थांदोंमोन आरो मोना जाहैदों ओमफ्राय आङो न'आवनो दङमोन ओमफ्राय आंनाव मोनसे खबर फैदों आरो आंनाव जे दुलाराय बिटिसिल' नङा गुबुन गुबुन जायगानिबो आंनाव फन नाम्बार दं हिसाबै आंनाव खौरां बिजोंनि माखासे बाथ्राफ्रा फैयो बे हिसाबै आं न'आव दंहैयोमोन नालाय आंनावहाय सान्तिपुर प्राइमारि इउपिपिएल आरो देवस्रि प्राइमारि इउपिपिएलनि मावथि बिथांमोना आंनो बुंहरदों जोंनि हालामाव बिपिएफनि मावथिफोरा हर बेरायगासिनो दङ बेखौ लानानै नोंथाङा थाबैनो फैनांगौ बिथांमोना आंखौ बिदि बुंहरनायखाय आङो थांदों आङो गारि लानानै थांबाय थांनानै आङो जेब्ला आं जायगायाव सहैयो होमब्ला आङो बे जाथायजों मोगा मोगि जानो गोनां जायो आरो बिथांमोना बेवहाय गोबां दंमोन ओमफ्राय आंखौ नुनानै बिथांमोना गावसोर मा मावनो नागिरदोंमोन बिनि सायाव माने आंखौ नुनानै बिथांमोना सुंखिना फैदों आरो सुंखिनानै आरो नोङो बेयाव मानो फैनो मोननांगौ आरो नोङो बेवहाय मानो सफैखो बे बाथ्रा खालामनानै आंखौ बिथांमोना नारखां नारसि खालामदों ओमफ्राय बे समावनो पुलिस बिफाननिफ्रायबो फैदों ओरैनो जे समाव जाथाया जादों बे समाव समा बेसेबांसो जाखोमोन समा खमैनो हरनि 10 रिंगासो जाबायमोन बे समाव उन्दुस्रुनाय सम जोंनि गामियारि ओनसोलावथ' थाब उन्दुयो बे समाव उन्दुनाय सममोन आरो अब्लाबो जोंनि माखासे हुद्दावलायनाय सोंखारिलायनायखौ नुनानै साखाथि मानसिफ्राबो थुबुर जाफैदों आरो पुलिस बिफाना फैदों बे समाव पुलिस बिफाना मा जादों होनना जोंखौ खबर लाफैदों बेवहाय बुंनो गोनाङा बेनो जे जाय बिथांमोना आंखौ लिंहरदोंमोन आरो बिथांमोनाबो दंमोन बेवहाय जाय बिपिएफनि सेंग्राफोर एबा लाइमोनफोर बे बिपिएफनि लाइमोनफोरा बेवहाय थुबुर जानानै दंमोन आरो साबेसे खमैनो बिथांमोना 20 जनसो दंमोन 20 जनसो बिपिएफनि लाइमोनफोर एबा बिपिएफनि मावथिफोर दंमोन आंखौ नुनानै जानांगौ बिथांमोना सुंखिखांदों मानो फैखो बिथाङा होननानै नाथाय जों खौरांगिरि हिसाबै बेवहाय हरनि 12थाबाबो जों थांनो गोनां जायो जुदि रायजोआ जोंखौ लिंहरोब्ला माबा मोनसे खौरांनि थाखाय जोंखौ लिंहरोब्ला आं खौरांगिरिनि दायथ'खौसो आं मावदों बेवहाय सोरनिबा इउपिपिएलनि जानानै फैसा रानहैनाय इउपिपिएलनि जानानै माबा मोनसे खामानि मावहैनाय बे नङा नाथाय गुबै बाथ्राया बिसोर माने बिथांमोना मोनसे जि जाथाय लानानै खामानि मावनो नागिरदोंमोन बिथांमोनासो जानांगौ फैसा राननो नागिरदोंमोन माबा मोनसे इउपिपिएल मानसिखौ सिगि सुगुबो खालामनो नागिरदोंमोन जानो हागौ बिथांमोना बिपिएफआ लिंहरोबाबो नोंथाङा थांनांगौ बिपिएफनि मानसिया लिंहरबाबोथ' आं थांगोन बिजेपिनि मानसि लिंहराबाबो आं थांगोन नाथाय माखासे बुस्थुखौ लिंहराबा थांनो हाया बिनिखायनो जोंनि खौरांगिरियावबो माखासे जाहोन दङ जाय बाथ्राखौ नोङो लिंहराबा थांनो हाया हमनानै ला खायसे मेल मिटिंफोरखौ जों मिथियाबा जों बोरै थांनो उनावसो जों मिथियो माखासे मेल मिटिंफोरखौ बे हिसाबै साखाथिनि जे सान्तिपुर हालामनि सान्तिपुरनि प्राइमारि आरो देवस्रिनि प्राइमारि इउपिपिएल हान्जानि मावथिफ्रा आंनो खौरां हरनायखाय आं हरबाबो थांदों बे आंनि दायथ' बे हिसाबै आं थांदों नाथाय बेवहाय जे बिथांमोना आंखौ फैसा रानहैदों मादों जौ लोंदों मादों होनना बुंदों आं जोनोमनिफ्राय जौ लोंफेरा आंनि बिमा बिफानाव सोंनो हागोन आंनि न'खराव सोंनो हागोन आं जोनोमनिफ्राय जौ होननाय निसा होननाय बुस्थु आंनाव गैया आरो जौखौथ' बाथो आंनाव थांखु सादा बिरि सिगारेट आं जेबो निसाखौनो बाहाया आं गय जायोमोन खोला खोलि खोथा नाथाय आं गय जानायाव दिनै 2 मास जाबाय आं गय जानायखौ आं गारदों अब्ला आंनाव निसा बुस्थुआनो गैया जों नुदों ससियेल मिडियायाव जे भिडिअखौ भाइरेल खालामनाय जादों जे ससियेल मिडियायाव गोसारनानै दङ मानसिनि आखाइ दा बेयाव नुदों मानसिफोरखौ माखासे नारला नारसि रोखोम खालामनाय गोसोमब्लाबो हरब्लाबो जे थासारि नुदों नोंथांनि मोदोमाव निश्चय आखाइ खोलैदों निश्चय नंगौ आंनि मोदोमाव बिथांमोना आखाइ खोलैदों नाथाय आङो एरखेदोंबो माखासेखौहाय बिथांमोना आखाइ खोलैदों आरो आं साखाथियाव नुदों आं जेब्ला बिथांमोननि आंखौ आखाइ खोलैनो नागिरनायाव आं जेब्ला खायलें खैलें जायोब्ला आं नुदों आं साखाथियाव लावथि लानाबो दंमोन बिथांमोना आरो सिखा लानाबो दं बायदि आं मोनदों हरनिबाबो आं माने आं मेगन फिदिंनायाव आं नुनो मोनदों लावथिबो लाना दंमोन बिथांमोना जानांगौ पुलिस बिफाननि मानसिफोर गैयामोनब्ला जानांगौ आङो मैयानो बे बुहुमनिफ्राय गोमालांनोबो हागौमोन बिथांमोना बिसिम अबस्थायाव दंमोन जायनि जाहोनाव आंखौ बिथांमोना नारखारनासि खालामदों आरो नोंथांमोना जाय भिडिअआ ससियेल मिडियायाव भाइरेल जादों बे भिडिअ नायबानो मिथिगोन बिथांमोना मा राव बाहायदों बिथांमोना गोबां सोंखारि जाथाव दुखुनांथाव बाथ्रा बाहायदों
जे जाथाया जादों बेथ' ओरैनो जेनेरेलि सानोब्ला नायनायाव नोंथांनिबो समस्ति औ आंनि समस्ति बियो आंनि न' बियो आंनि जायगा बियो आंहा बेयाव हरनि 24 घन्टा आंहा फ्रिदम दं अब्लाथ' लेंहरनायावसो नोंथाङा लिंहरनायाव थांदों आङो लिंहरनायाव थांदों औ दिनैहाय नोंथाङा बे जाथायनि सायाव जि जाथाया जानानै थांबाय बिनि दायनिगिरिखौ सोरखौ होननानै बुंगोन आरो बे समाव खुंथायनि सायाव नोंथांनि बुंनांगौआ मा जिहेथु सुबुं धाराजों सामलायजानाय हादर गंसेयाव खौरां बिजों आरो खौरां बिजोंनि मावथिफोरनि सायाव बेबायदि गाग्लोबनाय इनाय जाथाया निस्सय सोंखारि जाथाव होननानै गोबाङानो बुंनो नागिरो बे समाव नोंथांनि फिनजाथाया मा नंगौ खौरां बिजोंनि खौरांगिरिफोरखौ गोबां जायगायाव दासिमबो मान सनमान होनो रोङै मोनसे थासारिया जोंनि भारत हादरल' नङा गुबुन हादरावबो नुजागासिनो दङ आङो दुखु मोनदों जों जाखांफुनाय साफा लाइमोन हिसाबै जों खौरांगिरि हिसाबै जों खामानि मावदों आरो बड'लेण्ड रादाबानो बर'फोरनि गेजेराव गिबिसिन खौरां बिजोङाव जांख्रिखांनाय लाबोनानै लाइमोनफोरखौ खौरां बिजोङाव खामानि मावनो थाखाय दिनै फिसा निउस पर्टेल दिहुननो थुलुंगा होजेननाय मोनसे पर्टेल बे हिसाबै आंनि सायाव जि जाथाय जालांबाय आङो बेखौहाय माने बुंनो सानो जे पुलिस बिफानाबो बेवहाय हेल्प होफैदों आंखौ आं बिथांमोनखौ आं जेबो बुंनो थाङा नाथाय पुलिस बिफानमोना हेल्प होनायाव आं बेखौनो बुंनो थाङो बिसायख'थियाव सोरनिबा जानो नाङा गेजेरनि जानानै पुलिस बिफाना खामानि मावनांगौ आरो खौरां बिजों हिसाबै जोंबो गेजेर जानानै खामानि मावदों दिनै बिथांमोना आंखौ माने फारसेजोंल' नायो होनना बुंदों दिनै बड'लेण्ड रादाबनि पेजाव हाबनानै नायोब्ला नुगोन बेवहाय रोजा BPFनि भिडिअफोर दङ जों प्रुफ होनो हागोन BJPनि भिडिअफोर दङ सोरबा GSPनि भिडिअफोर दङ अब्ला बियो माब्रै एक्साइट जाखो मोनसे समाव आङो बिश्वजित दैमारिया जेब्ला BPF दंमोन आं गले आं बिजों खौरां बिजोङाव टक श' खालामनाय मानसि फर्मिला रानि ब्रह्मजों आङो टक श' खालामनाय मानसि अब्ला आं माब्रै BPFनि एगेन्स्ट जानो हायो बिश्वजितजों रावबो खालामाखैमोन आंनो खालामजेनदोंमोन बिश्वजितआथ' बै समाव BPFनि सासे गोख्रों मावथिमोन सासे MP मोन अब्ला जोङो माब्रै गोजान जानो हायो बिथांमोननिफ्राय जोंनि पेजाव गले BPFनि निउस गाबबाय थायो नाथाय नायनाया गाज्रि नोजोरजों नायदों गाज्रि नोजोरजों नायनायासो माने बिसोरखौ खायलें खालामदों नाथाय निउसआ खायलें नङा निउसआ निउस बायदिनो खारगासिनो दङ खौरां बिजों खारगासिनो दङ आङो नोंथांनि सोंथि बायदि आं लास्ट बेखौल' बुंनो थाङो जे माने साननायफ्रा थिग नङैयावनो बे जाथाया जादों एक साइड साननायाव माने जेनेरेलि साननांगौ जोङो बिसायख'थियाव ओंखारबाय जेब्ला जोंनि लाइमोनफोरा साननाया मोजां जानांगौ गावहाबो मोनसे मोनथाय थायो सोर मोजां सोर गाज्रि सोरखौबा गाज्रि नोजोर नायनानै सोरखौबा मोजां नोजोर नायनानै बेबायदि जाथाया जादों होननानै सानो आरो पुलिस बिफानखौ आं बेखौनो खावलायनो सानो बिसायख'थिया मोनसे गावनि गोसो बायदि भट होनो हानायनि मोनसे मोनथाय जानो नांगौ बेफोरबायदि जाथाया आंनि जिउआव जि जाबाय गुबुन लाइमोनफोरनाव दाजाथों आं बेखौनो खावलायनो सानो